खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव बरायबाय। दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव गासै मोनद' रादाबफोरजों आं रमेन बर'। बाक्सा जिल्लानि आद्रा थालांनाय लेपटप राननाय हाबाफारिखौ फैगौ 10 आगस्ट खालाराव खुंनाय जागोन। बावैसो 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव 75% मोननाय फरायसाफोरनो लेपटप राननाय हाबाफारि मथै आद्रा थालांनाय फरायसाफोरनो फैगौ 10 आगस्ट खालाराव गरेश्वर हायर सेकेन्डारि स्कुल आरो बरखपा हाई स्कुलआव खुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे खोथाखौ मिथिनो होदों बाक्सा जिल्ला फरायसालिफोरनि नायगिदिंगिरिनि मावख'नि DPO बिथाङा। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझाराव एबसुआ खौरांगिरि मेल खुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा BTR एकर्डनि क्ल'ज 6.3 खौ मावफुंनांगौनि थाखाय आसाम सोरखारखौ खौरां मेलनि गेजेरजों खावलायदों। BTR आरो BTRनि बायजोआव थानाय गं 12 कलेजाव बिगियान आयदाफारिखौ सोसननांगौ होननानै दाबि खालामदों। क'क्राझार सोहोरनि साखाथिनि बागानसालियाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव मिरु एबसुआ बृहस्पतिबारै फुंनि 9 रिंगायाव खौरांगिरि मेल खुंफुङो। खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ नेहाथारि खोरोमदाव वारि बिथाङा फोरमायो दि थांनाय बावैसो सान सिगां आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसामनि माखासे स्कुल कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो 15 आगस्टनि उनाव फोसावगोन होननानै थिरांथा खालामनायखौ लानानै BTR आरो BTRनि बायजोआव थानाय जायफोर कलेजफोराव बिगियान आयदाफारिया गोनांथि दं बेखौ बुंथिनायजों बेयाव बे आयदाखौ मोननो खावलायगोन होननानै बुंथियो। পোন প্ৰথমত আমি ভাল পাইছে যে শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াই প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যনৰ যি মেটাৰ সেইটো 15 আগষ্টত কিছু এনাউন্সমেণ্ট দিব বুলি তেখেতে ঘোষণা কৰিছে আৰু লগতে কিছু কলেজবোৰৰ আৰ্টছ কলেজত ডিগ্ৰী কলেজত সায়েন্স ষ্ট্ৰীম এডিশনেলি তাত দিয়া যাব বুলি তেখেতে এইটো এনাউন্সমেণ্ট দিছে। তো তাৰ ভিতৰতে আমি পোন প্ৰথমত আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আজি প্ৰেছ মিটৰ দ্বাৰা এটা অনুৰোধ ৰাখিব বিচাৰিছোঁ আৰু দাবী আমি ৰাখিব বিচাৰিছোঁ যে 1 নম্বৰটো হ'ল অসমত যিমান কলেজত তেখেতে সায়েন্স ষ্ট্ৰীম যেটো ডিগ্ৰী কলেজত এডিশনেলি তাত দিয়া যাব বুলি তেখেতে এনাউন্সমেণ্ট দিছিলে তাৰ ভিতৰত আমি আমাৰ BTR অঞ্চল আৰু লগতে বিভিন্ন অসমত মানে যিবোৰ কলেজত তেখেতৰ লিষ্টত অহা নাই সেইখিনি কলেজবোৰৰ আমি প্ৰয়োজন বুলি আজি আমি অনুভৱ কৰিছোঁ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আৰু আমি দাবী জনাব বিচাৰিছোঁ। তাৰ কাৰণে আমাৰ মতে আমি 12টা কলেজ তেনেকৈ আমি আইডেন্টিফাই কৰি তেখেতসকলৰ কাৰণে আমি প্ৰেৰণ কৰিম। दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै 12 कलेजफोराव बिगियान आयदानि गोनांथि दं होननानै बिथाङा बुंथियो। बेफोर कलेजफोरा जाबाय जनता कलेज सेरफांगुरि, क'क्राझार गर्ल्स कलेज क'क्राझार, बासुगाव कलेज चिरां, बेंटल कलेज चिरां, सालबारि कलेज बाक्सा, BB किसान कलेज बाक्सा, ज्ञानपीठ डिग्री कलेज बाक्सा, खैराबारि कलेज उदालगुरि, माजबाट कलेज माजबाट, मुरखं सेलेक्ट कलेज धेमाजि, सुरुपथार कलेज गलाघाट, टंगनकमे कलेज कार्बि आंलं। तो यार মাজত আমাৰ কোকৰাঝাৰ জিলাৰ পৰা যদি আমি চাওঁ ইয়াতে আমাক প্ৰয়োজন হৈছে জনতা কলেজ চেৰফাংগুৰিত আৰু কোকৰাঝাৰ গাৰ্লছ কলেজ কোকৰাঝাৰত আৰু চিৰাঙত আমি চালে বাসুগাঁও কলেজ তাত বাসুগাঁৱত সায়েন্স ষ্ট্ৰীমত প্ৰয়োজন হয় আৰু বেংটল কলেজ তাতে আছে আৰু সালবাৰী কলেজ বাক্সা আৰু BB কিষাণ কলেজ জালা এইটো বাক্সা জিলাত আৰু লগতে জ্ঞানপীঠ ডিগ্ৰী কলেজ নিকাশী বাক্সা আৰু উদালগুৰিত খৈৰাবাৰী কলেজ তাতে আৰু মাজবাট কলেজ মাজবাটত উদালগুৰি জিলা আৰু ধেমাজিৰ পৰা এটা মুৰখং সিলেক্ট কলেজ তাৰ জনায়ত হেতু প্ৰয়োজন হয় আৰু সৰুপথাৰ কলেজ সৰুপথাৰ হেতু গোলাঘাট জিলাত আৰু ইয়াতে টংনকবে কলেজ ডকমকা কাৰ্বি আংলং। তো এইখিনি 12টা কলেজত আমি অনুৰোধ কৰিম শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াক যে সায়েন্স ষ্ট্ৰীমটো আমাৰ এই অধিক প্ৰয়োজনৰ বুলি আমি ভাবো নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই। তাৰ কাৰণে এইখিনি কলেজক তেখেতে যদি সায়েন্স ষ্ট্ৰীম প্ৰেৰণ কৰে আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই সেইখিনি আমি দাবী জনাম। बेफोर कलेजफोरनि मुं बुंथिनायजों बे गं 12 कलेजाव बिगियान आयदाया थाथारनांगोन होननानै सोरखारनिसिम खौरां मेलनि गेजेरजों खावलायहरदों बिथां वारिया। बेजों लोगोसे गोदान सोलोंथाइ खान्थि 2020 खान्थिखौ मावफुंनायनि सिगां BTR आरो आसामनि सिङाव थानाय माखासे फरायसालिफोरखौ गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिसिम माखासे लांदां मासिफोरखौ मावफुंग्रोनांगोन आरो सम मथे बिजाबफोरखौ दिहुननांगौ होननानै सोरखारखौ खावलायहरदों। गभर्नमेन्ट स्कुলত कलेजत আৰু লগতে বিভিন্ন শিক্ষা অনুষ্ঠানত আজি ইয়াতে কিতাপৰ নাটনি হয় আৰু লগতে ইয়াতে ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰৰ নাটনি হৈ আছে আৰু টিচাৰ্ছ ভেকেন্সিৰ বহুত আছে। তো এইবিলাক ইস্যুটো লৈ আমি অসম চৰকাৰক অনুৰোধ কৰিব বিচাৰিম যে বিফৰ ইমপ্লিমেণ্টেশ্যন অফ নিউ এডুকেশ্যন পলিচি 2020 এই গোটাই সমস্যাবোৰ অসমে যাতে এইটো সলভ কৰে। थांनाय 23 जानुवारि 2020 मायथाइयाव बर'नि
थामथि गोरोबथा BTR गोरोबथानि 6.3 दफायाव थानाय BTR थानाय स्कुल आरो कलेज आरो BTR नि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोराव दफायाव लिरखा जानाय बादियै कलेजफोराव लेक्सारारफोरखौ सोसननांगोन होनना दाबि खालामदों। 27 জানুৱাৰী जे MOS বা একত যে হৈ গৈছিল বড়ো আন্দোলনকাৰীসকলৰ লগত ইয়াতে আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই এটা ক্লজটো দাঙি ধৰিব বিচাৰিছোঁ। এই ক্লজৰ দ্বাৰাই আমি বিচাৰোঁ যে আজি অসম চৰকাৰে যিমান বড়ো মিডিয়ামৰ ভেঞ্চাৰ স্কুল আছে এই ভেঞ্চাৰ স্কুলবোৰক আজি প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰাৰ কাৰণে ইনিচিয়েটিভ লয় আৰু লগতে BTADৰ বাহিৰত থকা যিমান স্কুলবোৰ আছে সেইখিনি তেখেতসকলে প্ৰভিঞ্চিয়েলাইজৰ কাৰণে যাতে 15 আগষ্টত যেতিয়া এনাউন্স হ'ব গোটাই যাতে স্কুল কলেজ ৰৈ নাযায় তাৰ কাৰণে আমি অনুৰোধ জনাইছোঁ। BTR नि बायजोनि फरायसालिफोरावबो नांगौ रोखोमनि गोनांथिफोरखौ थाबैनो मावफुंनानै होनो खुंथाय सोरखारनिसिम खावलायहरदों। BTR नि सिङाव गासै गोजौ गाहाय आरो गासैबो बिजोंनि 1021 गं बेसरकारि फरायसालिफोर दं आरो आसामाव गं 245 बेसरकारि फरायसालि दं आरो BTR नि सिङाव गं 25 जुनियर कलेज आरो गं 21 डिग्री कलेजफोरा दिनैसिमबो बेसरकारि फरायसालि। बे फरायसालिफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनो जाहाथे राहा लायो बेखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों सोरखारनिसिम खावलायो बिथां वारिया। क'क्राझारनिफ्राय बिन'जन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ अयोध्यायाव राम मन्दिर लुफुंनो बैसोमुथि पूजा भूमि पूजन होनायनि उनाव आसामनि सनितपुर जिल्लायाव दुंहाव थासारि सोमजिदों। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ रामनि जोनोम थावनि अयोध्यायाव राम मन्दिर लुफुंनो बैसोमुथि पूजा भूमि पूजन होनायनि उनाव आसामनि सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलियाव मोनसे दाङाबाजि जाथाय सोमजिखाङो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला ढेकियाजुलिनि मुंख्लं नोगोराव राम मन्दिर लुफुंनो भूमि पूजन हाबाफारिखौ बरायनायजों लोगोसे बाइक रेलि दिन्थिफुंनायनि उनाव गौरधुबा ओनसोलनि हरघरी मन्दिराव सिबिनो थांनाय समावनो मुस्लिम आरो रामसेना बजरं दलनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिना बाइक गारिखौ सावनानै सेवहांगार खालामो होनना मिथिनो मोननाय जादों। मोननै हान्जानि गेजेराव दाङाबाजि थासारि सोमजिनायाव ओनसोलाव दुंहाव थासारिया दासिमबो सुग्लायाखै होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। 9 नं दतमा बियाबनि दतमा ब्लक GSP नि बिबानगिरिफोरा BPF आव हाबफैजोब्बाय। 9 नं दतमा बियाबनिफ्राय BPF दोलोनि बिजाथि प्रकाश बसुमतारी बिथांनि देरहासारनाया रोखा जाबाय होननानै बे खोथाखौ बुंदों MLA रबिराम नार्जारिया। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव BPF राजखान्थि हान्जानि बिजाथि प्रकाश बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनो गण सुरक्षा पार्टी गुसुङै GSP राजखान्थि हान्जानि दतमा ब्लक कमिटिखौ सिफायनानै गासै 289 सा गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा BPF राजखान्थि दोलोआव आखाइ हमफैनायनि खौरां मोनफैदों। बेल' नङा UPPL दोलोनि गासै 15 सासो मावथिफोराबो थांनाय 5 आगस्ट खालाराव जयनिं सेरेमनि हाबाफारिनि गेजेरजों आखाइ गोरोबफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। दतमा बियाबनि सिङाव थानाय सेरफांगुरि सानसोरां क्लाबनि नब्लाङाव खुंजानाय आखाइ गोरोबफैनाय हाबाफारियाव मिरु BPF राजखान्थि हान्जानि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङाबो नुजाथि होयो। 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनि MLA रबिराम नार्जारि बिथाङा बे मेलाव नुजाथि हैदोंमोन। गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 350 सानिबो बांसिन सुबुंफोरा BPF राजखान्थि दोलोआव आखाइ हमफैयो होननानै 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनि MLA रबिराम नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों। प्रकाश बसुमतारीखौ दतमा समष्टिनि केन्डिडेट गायसनखांनायनि उनाव BPF दलनि पक्षे दतमा ओनसोलनि गुबुन गुबुन हान्जा दल संगठनाव थानाय रायजो राजाफ्राबो बेसेबांबा गोसो दुंलोबै मोजां मोननानै बिथांजों खामानि मावफानो थाखाय बिथांखौ देरहासार खालामनानै बे ओनसोलनि गामिफोरनि आइ आफा रायजो राजाफोरनि खामानि मावनायाव खौसे आवगायलांफानो थाखाय दिनै जोंनि दलाव दले बले मानसिफ्रा गावबागाव दलखौ नागारनानै सामफ्रामबो हाबफैगासिनो दं। दा दिनै दतमा ब्लकनि सिङाव थानाय नैबे सेरफांगुरिनि गेलेग्रा न'मा न' सिङावहाय जोङो मोनसे मिटिं लिंदों। बे मिटिङाव हिरा सरनियाजों दैदेनजानाय गण सुरक्षा पार्टी दतमा ब्लकनि सिङाव जे दङमोन बिथांमोननि गासैबो ब्लक कमिटिनि एक्जिकिउटिभ बडिनि लिडारफोर सोद्रोमाफोरजों लोगोसे आरो बे दतमा ब्लक गण सुरक्षा पार्टीनि सिङाव जे दङ प्राइमारि कमिटिफोर बिथांमोनहा गासैबो दिनै गावसिनि हान्जाखौ सिफायनानै लानानै जोंनि BPF हान्जायावहाय हाबफैजोब्बाय। क'क्राझारनिफ्राय बिन'जन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला बागानपारा परिषदारि समष्टियाव राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव सोलिदों अनसुंथाइनि बादायलायनाय। उनफिननानै थायाखै BPF BJP GSP UPPL खौ लाफानानै मोनसेबो राजखान्थि हान्जाया। बुधबाराव बियाबनि गरबितर गामिनि सनबारि सुबुरियाव 100 नि बांसिन हौवाफोर आरो आइजोफोरा हाबाफारि बायदि UPPL आव आखाइ गोरोबफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। আজি আমাৰ ইয়াত গৰবিতৰ সনবাৰী সুপাত যিখন আমাৰ UPPL দলৰ এখন দলীয় সভা জয়নিং সভা অনুষ্ঠিত কৰা হ'ল। এই জয়নিং সভাত বিভিন্ন দলৰ পৰা BPF GSP কে আৰম্ভ কৰি বিভিন্ন দলৰ পৰা ইয়াত
মোটামুটি 120 জনমান সদস্য আহি পেলাই ইয়াত যোগদান কৰিলে আৰু আটাইখিনি আমাৰ সদস্য ভৰ্তি হৈ পেলাই তেওঁলোকে আগন্তুক নিৰ্বাচনৰ সময়ত UPPL দলৰ হৈ পেলাই কাম কৰি যাবলৈ আৰু BTAD অঞ্চলক উন্নয়ন কৰাৰ কাৰণে প্ৰমোদ বড়োদেৱৰ হাত সুদৃঢ় কৰাৰ কাৰণে তেওঁলোকে ইয়াত দৃঢ় সংকল্প হৈছে আৰু আমি এই ক্ষেত্ৰত তেখেতসকলক আমি আমাৰ দলৰ তৰফৰ পৰা আদৰণি জনাই बागानपारा ब्लक UPPL हान्जानि आफादगिरि अपूर्व कुमार दास आ दैदेननाय आखाइ गोरोबफैनाय हाबाफारियाव धमधमा हाई स्कुलनि आजिरा मोननाय फोरोंगिरि अरकुमार मेधि हान्जानि मिरु आफादनि सोद्रोमा आब्दुल हामिद मुसलपुर जिल्ला UPPL नि मावफुं नेहाथारि राजिब आहमेद बाक्सा जिल्ला खम सुबुं सानखो आफादनि नेहाथारि कुतुमुद्दिन आहमेदखौ लाफानानै हान्जानि गोबां अनजिमानि नेता कर्मीफोरा नुजाथियो धमधमानिफ्राय नार्गिस बेगमनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां मुंदांखा लिरगिरि कमल कुमार ब्रह्मनि अनजालि बिसि मिलाबती ब्रह्मआ रुंसारि जाबाय बिथांनि रुंसारि जानायाव बर'नि गोबां आफादफोरानो बिथांनि सोरगोआरि जानायाव दुखु मोननाय फोरमायदों निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनाय फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।